साथाया थख्रबलायलै जोंहा बरियालै बारा बरिया बार फैखाबाय जोंहा आयौ ओरै ओरै उल्था फाल्था जाला भारत जानायसोरा गावसिनो भारत जागोन इयो मेपमा खर' जागौब्रा लोंबाय एखमबा गाबनानै लाङोना बिदिबा आथिङा फानगासिनो दं बेखौ मागोना सेलेक्ट जादोंना बिसोर एखे जायगायाव हमनांगौ हनै खेबनानै लानांगौलै बिदिखौ गथ'फोरनो देखायनांगौ खोनाबाय खोनायोलै आं खोनायो हेल' दामग्रायाबो माथो बावनोखा बेनि खारा एसे दावखादों गावसोर दामखादों हेल' हेल'
बोबा गावनाय बायदि नुयोलै जाया बांद्राय अफार बोनाय जासैना खाथियाव थाग्राल'सो नोंना टिकेटखौ मोनबाय टिकेटखौ मोनबाय साबाजों दंखायो एसे गांथाम दंखायो ओंखायनो बिहैदोंमोन गैया होला दस्राफ्रा ओरैनो लानानै बेरायलागासिनो फैगासिनो ओरैनो ओरैनो लानानै नायनाखिसै हालेना कन्ट्रलखौनो जुमा दावबायसोदोरा नुवाखै दासिमबो जोबाखै नामासै ओरै गेटआव नामासै दासिमबो बिसोर जाबाय माखौ मान होबाय गिदिरफोरखौ